चिरांनि कासिक'त्रायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। लामा जाब्रबथायनि जाउनाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय कासिक'त्रायाव हायुङारि राजा लामा नं 27 आव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। जेराव जेब्ला गंद' गारिफोरा गंसे गारिनि सामलायथाय खोमानायनि जाउनाव सौग्रावलायो। सौग्रावलायनायनि जाउनाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। चिरांनि कासिक'त्रायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। लामा जाब्रबथायनि जाउनाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय कासिक'त्रायाव हायुङारि राजा लामा नं 27 आव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। जेराव जेब्ला गंद' गारिफोरा गंसे गारिनि सामलायथाय खोमानायनि जाउनाव सौग्रावलायो। सौग्रावलायनायनि जाउनाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो।